যতन साजा काहाम ताई যতन हामबाय त्रिपुरानि जिला परिषद आमचाइनि जत लुकुरक तिनि जरा जे रिपु लुमानि जरा नरक जे बाबे खातुन खाजा ख्लायै बुबाग्रानो हामजागै যারা আন্ধ্রস মারিব যারা বুথ নেরো বেলাকেন হামবাই মারব খানা 17 তারিখ এপ্রিল চিনি 28টা কেন্দ্রনি বুথ লেখা মঙ্গনাই जों त्रिपुरा मथारक नायो कसां कसांखाय बुथ गणनांगतुं এবং তাই কেসে অকব কুবুই त्रिपुरानि जिला परिषद आमचाइनि लुकुरक ताकलाय 2021 नि तुलनाय गोबां खायै त्रिपुरा मथानो बुद्रनाय एबं बुद्रिखा जोंनि बोखाव जों सायमानो बरकक साथायख्लायो राज्यनि बर्तमान तो बीजेपी सरकार विशेषकर राज्यनि मुख्यमंत्री जे कग्रक सामानि एवं अरनि जे स्पीकार जे रामपद जमातिया जे कक सामानि अब बेलायखाना आनपार्लियामेंटारि गणतंत्र अकग्रक मुसाइया जे चेयार आसुगै जे जुरखायना हानाय म कायसा अटोनमास बडी जों जेकुनु ख्लायमानो अमतिर कक सामारक बेलायसाया एवं जों सेमानो हदिबर ख्लायै जतरना नुथुखारिना नायो जोंनि बिसेसखाय कैंडिडेट इलेक्शन एजेंट ताई काउंटिंग एजेंट रक ताबुक राज्यनि मुख्यमंत्री स्वराष्ट्र मंत्री बो गोबांमा एंगेल न आं सालिया मति मति हिनै गोबांमा एंगेल न बताव मीटिंग ख्लाय दंगो जेसा खायपानो बुथ केन्द्रआव गंडगोल ख्लायनानै वालायनानै लगी साननानै गोबांमा जायगा लामा ओचिनि एजेंट रकनो कासुनानै अब हायरक गोबांमा लामरमनाय हायपानो चिनि पुइलावनो चिनि जारा एजेंट रक बा कैंडिडेट जों खामा लबनाय जों जेसा खायपानो आइचुगो फानंथों जों बु काउंटिंग एजेंट सह रकनो तुयै जों जत काउंटिंग केन्द्र जों मा हाबैनाय आरो थांनाय जोंनो अनेक किसु बरक दागा सभा खायनो सेसा खायनो हायपन जों पुइलाव खामा लबनाय अबाबो कुबैखौ बरक जोंनो शांति नारगानि कक्सो किन्तु बरक अशांति खायनानै बेलाय सेसा खायनाय यदि कोनो प्रकार अशांति सृष्टि खायनो सेसा खायखाय चिनि साकाव जों सेमानो साब्रुम उदयपुर बा बरनि माने गोबांमा जायगायावनो बरक माने चिनि साकाव याक तिसायमानो गोबांमा बुम टुम रक्सास खायमानो दिनै जों सेमानो बरक पिस्तल मानजामर जों नुगो अमाहायरक जुदि ख्लायजाक मा दंहाखाय जों किसा सतर्क मा दंनाय खाजानि ताकते बुकजों फायदि जों खाना जेसाखाय बानंथों इलेक्शन पाइमानि यागलबो जों आमचाइरको कसां मात्रनाय केवनो कोनो जों पाल्टा बा केवनो कोनो इलेक्शन नि सिगां तामुखा इंया आब्रनो जों पगै जों जत्तनो पीस चिनि एरियावो जों पीस मानदारनाय बनि बागै जों जत्त चिनि पुलिंग तमथाफोर चिनि काउंटिंग एजेंट नरनि मकल नरनि याक नरनि जत्त तिगि नर क्राक खायदों नर नजर मारनाय मकल माकायनाय कारण बरक सेसा खायनाय किन्तु नारक मांगला नारक माया बरक बावनो अनेक मन्त्रि रक जोंनो साव जोंनो फुंखाय साव शांति मानदारनाय यस 100% या 1000% जों शांति नारनाय किन्तु चिनि साकाव जुदि अशांति सृष्टि खायखाय त्रिपुरा सारक अन्तत आसुगै दंला बनि बागै साबधान जारा बुथ खंनानै वानसुंनाय रक पाब्लिक जोंनो बुथ रेखा अ बुथ खंनानै सेस्ता ताखायदों अबसे जतन से ककत गणतांत्रिक निनि स्मी फाननिया सिनबो फान दङ दाबो भारतबर्षनि जे स्टेट रक इलेक्शन दङ जों एग्जिट पोल नुगै दङ साबुङै दङ रक साबुङै दङ पाइति सेसङै दङ आसे बाराबारि ताखायनि बनि बागै जतन फायदि थानसा ख्लायै खाना जों जतन जों केन्द्रआव थांनाय कोनो जायगा कोनो कलका जों लामा कासुनाय अबनि परे जों जा सिनेमा सुमानि जों ख्लायलायनाय जतन हामबाय हरका